बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय लोगोफोर। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसे मिथिखाबाय बुजिखाबाय जानो हागौ लोगोफोर। फैदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांदोनि र' लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे आंनि फिसा रिकुवेस्ट, जायफ्रानाखि दिनैसो आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो जायफ्रानाखि फुराना नोंथांमोना आंनि भिडिअनि लिंकखौ शेयार खालामहरबानो जाबाय, नोंथांमोननि लोगोफोरनो लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि लोगोफोरनो। बेनो आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नामा? 혼숫다가 준비해놔, 준비 줘서. হয় আমার মানে এই দুজনী ছোৱালী বাহিৰত আৰু এজনী আছে ব্যক্তিগত সম্পৰ্ক ইহঁতৰ মানে গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড, কিন্তু গাৰ্লফ্ৰেণ্ড বয়ফ্ৰেণ্ড কেইজনৰ লগত থাকে, একজনৰ লগতে থাকে। তিনিজনী ছোৱালীৰ লগত মানে লিলিমাই, এইজন ল'ৰা মুছলিম ল'ৰা, আৰু ইহঁতে মানে জনগোষ্ঠীয় ছোৱালী, সম্প্ৰদায় বড়ো সম্প্ৰদায়ৰ হয়। তিনিজনীকে ছোৱালী মানে ইমান দিনে ধৰি ইহঁতৰ ব্যক্তিগত সম্পৰ্কৰ মানে ভিডিঅ' ফটোবিলাক নেটত এৰি দিম বুলি ব্লেকমেইল কৰি এনেকৈ ৰুমত লৈ আহে। যদি শাৰীৰিক সম্পৰ্ক স্থাপন নকৰে তেতিয়াহ'লে মানে নেটত এৰি দিব। এনেকৈ আজি ভয় ভাবুকি দেখুৱাই এজনী ছোৱালী, কেইজনী ছোৱালী ৰুমৰ ভিতৰতে আমি হাতলৈকে ধৰিছোঁ। এতিয়া বাকী এইখিনি আমি কৈছোঁ, আমি যি কৰিব লাগে ছোৱালীজনীতো বচালোঁ, আজি ৰেপ কৰাৰ নিচিনা অৱস্থা। ৰুমৰ ভিতৰত আমি বাকীখিনি আপুনি ফুটেজ আপোনালোকে দেখিছেই। এতিয়া কথা এইটোৱে, আমি আমাৰ কাম কৰিলোঁ, বাকী অসমবাসী ৰাইজক কৰিছোঁ। এই ল'ৰাজনক এই কালপিতজনৰ ওপৰত কি কৰিব? থাকে একবাৰ ইনষ্টাগ্ৰামত দিয়ে আপলোড কৰি কিনে বেয়া বেয়া ফটোবিলাক দিব খোজে, আৰু বাইদেউ দাদা একদম ফোন মাৰি মাৰি ডিষ্টাৰ্ব দি থাকে। আৰু এটা ছোৱালী আছে, তাকো এনেকাই কৰি আছে, বিচাৰা মৰিব ওলাইছিল। আমাৰ লগতো ইমান কাজিয়াও লাগিছে, হলেও আমি তাক নাম্বাৰটো বিচাৰি নাপালো। তাকো আনিব খুজিছিলো, আমি তাক চাজা দিম কৈ কিনে। তাক চাজা দিবাই লাগে, কেলে মানে বহুত বেয়া কাম কৰি আছে আৰু সিদিনা আমাক ঠকাই কিনে। बे बुजानाय सासे सोबाजानायनि बिथांनि मुङानो जाहैबाय शफिकुल हक। दा बियो गोबांथारनो सिख्लाफोरखौ गाज्रि खालामै माने मोजां मोनफ्लानानै गाज्रि खालामबाय थायोमोन, आरो बियो माने हटेलाव लाङोमोन जाहैबाय। मोजां मोनफ्लानानै बिदिनो गाज्रि फट' बिहरनोसै, गाज्रि फट' बिहरनानै हरखाङोब्ला आरो बुरजा जायोब्ला हरखाङोब्ला आरो हरनायनि उनावहाय मा बे भिडिअ'खौ इउटुबाव होगोन, फेसबुकाव होगोन, आपल'ड होगोन होननानैहाय हुमखि होनोसै आरो हटेलाव लेंहरनोसै, आरो हटेल रुमावहाय बियो देहायारि सोमोन्दो लाखिनानै मानसिखौ गाज्रि खालामनोसै। माने 6 माससो जाबायमोन होनदों बिथाङा माखासे सिख्लाफोरखौ बिदिनो गाज्रि खालामै देहायारि सोमोन्दो लाखि बिदिनो हुमखि होयै बिदिनो दोनोमोन। दा बिथाङा दिनै बिथांनि माखासे मावनाया दिनै जाथाया सोराङाव फैबाय, आरो माखासे मानसिफ्रा थैदोंबो होननानै बुंदों। दा आंहा दा बेयाव जेबो बुंनांगौ मा गैया। दा बे माने बुंनांगौआ बेनो जाहैबाय, गुबुन जाथिफोरखौ जोंनि बर'फ्रा मोजां मोननानै थैयोब्ला आंहा बेल'नो एसे मिनिनाय दङ, रंजानाय दङ। मानो होनब्ला गुबुन जाथिफोरखौ मिथिखायो नुखायो जोंनि बर' आइजोफोरा गोबांनो जिनाहारि दायाव गोग्लैनानै बा जिनाहारि खालामजानानै बुथारजानाय, सोरबा बिदिनो बहाबा गारायनानै दोनजानाय, बुथारनानै, बेखौ जों नुखायो ससियेल मिडियायाव, नङा होमबा? रावबो रोङै, रावबो जाम्बा नङा, मिथिखायो, नुखायो, खोनाखायो। जुदि खोनाखानायखौ नुखानानैब्लाबो मानो बेफोरबायदि खामानि मावो? दा जोंहा बेवहाय बेफोरबायदि जायोब्ला जोंहा मिनिनांगौसो जायो। आंहा बेयाव दुखु गैया, मानो होनबा नुखानाय खोनाखानाय। बुंनोल' खुगायाव बाथ्रा दङ, नाथाय आंहा बिदि नुयोब्ला मिनिनोसो गोसो जायो। माना बिथांमोनहा बर'आनो जोबदोंमोन नामा? ना बिथांमोननि थाखाय बर'आनो गैयामोन नामा? नङा होमबा?
दा बिथांमोनहा माखासे मानसिफ्रा दिनै मा बर'खौ नेवसि नेवसि गुबुन जाथिफोरजों मोजां मोनफ्लानोसै मोजां मोननानै दाना मा लास्टआव देहायारि सोमोन्दो लाखिजानानै उनावहाय मा बिथोथ' लाखाया नालाय लाया ओरैनो गावगार ओरैनो दोनो ओमफ्राय बिनिफ्राय गारो आरो बिदिनो सासे सानै जायोब्लाथ' बेखौ आलाय सिलाय खालामखाया लाथायखाया थैजासे संसार जाखाया बिसिना माने साथाम साब्रै लानायनि माबा मोन्थाय दंखायो नालाय बिदि लायो ओमफ्राय लास्टआव मा जोंनि बर' सिख्लाफ्रा हिन्जावफ्रा गोदाव सोराव जानानै न'आव थाफैनांसै गाबफैनोसै बिदिनो गोबां दुखु सैनांसै नङा होमबा दा बेखौ जों नुनो मोनखायो दा माथो बुंबावनो नङा होमबा दा बिथांखौहाय हमबाय आरो दा पुलिस प्रसासना बेखौ आयेन बायदियै बिजिरसिगोन आरो दा जोंनि बर' सिख्लाफोर सांग्रां जा गुबुन जाथिफोरखौ लानायनिफ्राय सांग्राङाव था बा गोजानाव था जोंनि बर' सेंग्राफ्रानो मेरला दङ आं बेखौसो नोंथांमोननि सिगाङाव दा खोन्थाना हरबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम आरो बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ बाय बाय अल दा बेस्ट